बिपिएफआनो 2025आव नोंथांमोना नुगोन हाग्रामा महिलारिया चिफ जानो थांगासिनो दं। हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो सरकारा जागोन। 2026आव जोङो 15था एमएलए देरहा होनानै बिटिसिआव साबा केबिनेट मन्त्रि लानानै बिटिसिखौ जों मर पावार खालामगोन। दिनै प्रमद बर'आ नुदों भबिसतखौ, दिनै खोमसि जाबाय, बिथांमोना हयथ' जिर' आउट जानो हासिगौ। गथिखे दिनै प्रमदनि बर'नि जे लामा, मोननैबो लामाया बेना खोमसि जानानै दङ। बेराफारसे थांगोन, दिनै नेसनेल पार्टिजों लोगो जानानै सरकार दादों, सागराव आगान हैबाय, गोलेरा मन'नो थांगासिनो दं। बेखौ लोगो जानानै इलेकसन गेलेनांगौ होननाय मोनसे नुबाय थादों जोङो। आरो बायदिसिना बिदिनो बुंलायनाय, सोरबा बुंदों माने हाग्रामा सारा डिपुटि चिफ जानांगौ, मालाबा बुंबाय थायो हाग्रामा स्टेट पलिटिक्सआव थांनांगौ। दा बेफोरबायदि अनेकथा माने बाथ्राफ्रा फैबाय थादों। दा बेफोर माने दासिमबो मोगथां महराव फैयाखै। जों खोनाबाय थादों, सावरायलायदों मादों होननाय। दा बेसेबांसिम साक्सेस खालामनो हायो, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि आखायाव थाहैगोन। बायनायानो बे फरमेलि डाइभर्स जाबाय। दा डाइभर्स पेपाराव सहि होलायनो बाखि दं बिथांमोनहा। दा पार्टि हिसाबै खुनु गोरोबलायनाय गैला, जों बेखौ नुबाय थादों। रेव रेवा नार्जिहारिनि जेनाखि भासनफोर, बिस्वजित दैमारिनि जे भासनफोर, प्रभात बसुमतारी, राजिब बांगाल बिथांमोननि जे भासन, बिथांमोना दा सरकाराव थानानै सरकाराव थानाय पार्टियानो नांलायलायगासिनो दं। जों गोदो बुङोब्ला बिथांमोना अपजिसन पार्टि नालाय बुंखागोन आरिगोन बिदि बुङोमोन। दा सरकाराव थानाय मानसिया सरकारखौ दुसिलायदों। That means बे सरकारा फैलार। प्रमद बर'आ दिनै फैलार जाबाय। बे दिनै रोखा ओंखारबाय, रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला, बेनो फोरमान होदों। आरो नुबाय थादों ससियेल मिडियायाव गोबां रोखोम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोंनि रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानांगौ, इउपिपिएल बिपिएफ लोगो जानानै इलेकसन गेलेनांगौ होननाय मोनसे नुबाय थादों जोङो। आरो बायदिसिना बिदिनो बुंलायनाय, सोरबा बुंदों माने हाग्रामा सारा डिपुटि चिफ जानांगौ, मालाबा बुंबाय थायो हाग्रामा स्टेट पलिटिक्सआव थांनांगौ। दा बेफोरबायदि अनेकथा माने बाथ्राफ्रा फैबाय थादों। दा बेफोर माने दासिमबो मोगथां महराव फैयाखै। जों खोनाबाय थादों, सावरायलायदों मादों होननाय। दा बेसेबांसिम साक्सेस खालामनो हायो, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि आखायाव थाहैगोन। दा जिखि नहक, दिनै जोंहा बिपिएफआ गाव हारसिंनो बिराद गोहो गोराखा। जोङो थांनाय एमपि इलेकसनाव जेनदोंब्लाबो जों अलरेडि 25था समस्थियाव देरहाना दंखायो। अलरेडि जोंना सरकारानो सोलिना दंखायो दा बुंजायो। आरो माने दा इलेकसन फैब्लानो रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन, देरहा होगोन। बिटिसिआव 2025आव हाग्रामा महिलारि दैदेननायाव सरकार दागोन, बे रोखाखा। दा बेखौ नुनानैनो माखासे राजनितिक दोलफ्रा दिनै बिपिएफजों लोगो नांनानै दिनै माने सासनाव थाफानो दिनै सेस्था खालामदों, ओरै नङा ओरैहाय। दिनै बेखौ नुनो मोनदों। दिनै कंग्रेसनिफ्रायबो प्रपजाल फैदों, जिएसपिनिफ्राय प्रपजाल फैदों, अना बर'निफ्राय प्रपजाल फैदों, बिजेपिनिफ्रायबो प्रपजाला फैदों। दा बिनि सायाव जों बिजिरनानै नायगोन। दिनै खालामथावथाव जुदि परिबेस जायोबा खालामगोन। आरो हारसिङै जोंहा सक्तिसालिखा, दा जोंहा लाफानांगौ खुनु दरखारबो गैया। दिनै प्रमद बर'आ नुदों भबिसतखौ, दिनै खोमसि जाबाय, बिथांमोना हयथ' जिर' आउट जानो हासिगौ। गथिखे दिनै प्रमदनि बर'नि जे लामा, मोननैबो लामाया बेना खोमसि जानानै दङ। बेराफारसे थांगोन, दिनै नेसनेल पार्टिजों लोगो जानानै सरकार दादों, सागराव आगान हैबाय, गोलेरा मन'नो थांगासिनो दं। बेखौ दिनै आरो नुबाय। बेराफारसे बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखिसै। दिनै बर' रायजो राजाफोरजों दिनै बिथाङा दुसि जासिगोन। ओंखायनो दिनै अर फारसे आगान होगासिनो दङ। गथिखे बिथाङा नुबाय, दिनै अराव अरजों बारसोमलांनो ना खामथार जानो ना दैयाव बारज'नानै गोलेरजों मन' जानो। दा गथिखे बिथाङा सानदों खोमा, बे हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफ नि माने पार्टिजोंनो नांगाल मुथियाव हमफानानै बोरैबा जों मोनसे स्लिम स्लिम लामाजों थांनो हायो नामा, जाय मानसिया माने एक्सपिरियेन्स गोनां, गोरों गोरा, रायजोफ्रा जायखौ लुबैयो, बेजोंनो साया लानानै गावनि बिपदखौ दिनै मुक्त खालामसै नामा। हयथ' बिथाङा हयथ' ब्लुप्रिन्ट खालामदों खोमा। दा बेफोरबायदि हयथ' गावनि खुगाजों ओंखाराखै, सोरखौबा बुंनो थिनदों। दा बेफोरबायदि मोनसे गेमखौ बिथाङा गेलेदों, जों बेखौ बुंनो हायो आरोखि। दाथ' अलरेडि बायनायानो बे फरमेलि डाइभर्स जाबाय। दा डाइभर्स पेपाराव सहि होलायनो बाखि दं बिथांमोनहा। दा पार्टि हिसाबै खुनु गोरोबलायनाय गैला, जों बेखौ नुबाय थादों। रेव रेवा नार्जिहारिनि जेनाखि भासनफोर, बिस्वजित दैमारिनि जे भासनफोर, प्रभात बसुमतारी, राजिब बांगाल बिथांमोननि जे भासन, बिथांमोना दा सरकाराव थानानै सरकाराव थानाय पार्टियानो नांलायलायगासिनो दं। जों गोदो बुङोब्ला बिथांमोना अपजिसन पार्टि नालाय बुंखागोन आरिगोन बिदि बुङोमोन। दा सरकाराव थानाय मानसिया सरकारखौ दुसिलायदों। That means बे सरकारा फैलार। प्रमद बर'आ दिनै फैलार जाबाय। बे दिनै रोखा ओंखारबाय, रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला, बेनो फोरमान होदों। आरो गोबां गिदिर प्रमद बर'नि दुरबलथा, बे मावनो हायाखिसै। दिनै एनडिएफबिफ्रा जेलनिफ्राय गवाखिसै, बिथांमोननि केसा उइद्र' जायाखिसै। स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन, बे जायाखिसै। कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन, जायाखिसै। एनडिएफबिफोरखौ रिहेबिलिटेट खालामनांगौमोन, बे जायाखिसै। मार्टियार्स फेमिलिफोरनो दिनैहाय एक्सग्रेसिया फैसा होनांगौमोन, बेखौ मोनफुंनो हायाखिसै। सिमा बारायनाया दिनैसिमबो जाफुङाखिसै। दिनै पावारा थांफिनजोब्बाय। दिनै बेफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा थांनाय जे एमपि इलेकसन। बेवहाय जुदि UPPL हारसिङै गेलेनायमोनबा 2 लाखबो भट मोनामोन। दा बिथांमोना बेखौ बुजिनानैनो दिनै बिजेपियाबो बिथांमोननि दुरबलथाखौ नुनानैनो बे दुरबल पार्टिजों थानानै जेबो लाब जानाय नंला, बेखौ साननानै दिनै बिच्छेद खालामदों आरो डाइभर्स होदों। दा बे दा सक्तिसालिसिन पार्टि होनोबा बिपिएफआनो। 2025आव नोंथांमोना नुगोन, हाग्रामा महिलारिया चिफ जानो थांगासिनो दं। हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो सरकारा जागोन। 2026आव जोङो 15था एमएलए देरहा होनानै बिटिसिआव साबा केबिनेट मन्त्रि लानानै बिटिसिखौ जों मर पावार खालामगोन। बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनो हा हुनिफ्राय आराम्भ खालामनानै सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय, इन्डास्ट्रि गायसननाय, दिनै माखासे जेनाखि इनस्टिटिउसनफोर नांगौ बेखौ बानायनाय आरो जोंनि रायजो राजाफोरनि दुख सुख, आइजोफोरखौ दिनै एम्पावारमेन्ट खालामनाय, बे खामानिखौ जों सानसेनो सानसे दिनै मावफुंलांजोबगोन। बेखौ दिनै रायजो राजाफोरनि जिथु प्रतिश्रुति जों थांनाय एमपि इलेक्सनाव, दा बेबादिनो जों मावनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होगोन।